खुलुमबाय। गिबियावनो साफ्रोमबो रायजो राजानिसिम अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननिफ्राय गाहाम हास्थायनाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। थांनाय 16 मे खालि दुखुनांथाव, मुगैथाव आरो सोंखारिथाव जाथाय जाना थांबाय। 4 माइनरिटि मुस्लिम सुबुंफ्रा धुबुरी डिस्ट्रिक्टनिफ्राय फैनानै जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव 13 बोसोरनि हिनजावसा बर' हारिनि सुबुंखौ क'क्राझारनि आथियाबारि तिनालिनिफ्राय मारुति बेन गारि S17M8735 नाम्बार गारिजों दिखांना लांनानै गारियावनो खास्रि बिस्रि जिनाहारि खालामो। उनाव लामायाव थांबाय थानायावनो दतमायाव बिसोरखौ हमनो हानाय जायो। बे 4 नांसुनियानि नामा जाहैबाय रुबेल रहमान, इमरान हुसैन, मामुनुर रहमान आरो आनवार हुसैन। बिसोर साब्रैबो दा दतमा पुलिस स्टेशनाव दं। बे मुगैथाव जघन्य जाथायखौ जों अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननिफ्राय सोंखारिनाय आरो धिक्कार हरनाय जाबाय। आरोबाव बेफोरबादि खनले जाबावनो हाया। बेनिखायनो पुलिस डिपार्टमेन्ट आरो डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसनखौ मोजाङै गोख्रोङै साजा होनो खावलायहरनाय जाबाय। बे 4 कालप्रिटनि केसनि खेत्रआव माखासे केसखौ जाबसिनना होनाय जाबाय फारियै। केस नाम्बार 10/2013, U vs S,363,376 आरो R/W सेक्सन 6 अफ पक्स' एक्ट। नाथायबा SC/ST एट्रसिटि प्रिभेन्सन एक्ट 1989 खौ होनाय जायाखै बा नुनो मोनाखै। बेनिखायनो दिनै भिक्टिम फेमिलिजों जयै जों आत्सु टीम जुथायै डिपुटि कमिशनार क'क्राझाराव मेम'रेन्डाम होनाय जायो। आसा खालामो SP, DC, DGP सारमोना जोंनि खावलायनायखौ मानिना लागोन। लोगोसे आसामनि CM डक्टर हिमन्त शर्मा सार, जोंनि बिटिआरनि CEM प्रमद बर' बिथांमोनखौ गुरैयै खावलायनाय थाबाय।